Romas official सफैनो हाबाय हेलौ गुड मर्निं मा खालामदोंमोन नामा ओइ दङ ओरैनो लाइक डान थेंक इउ र' दे दसे
बोहैलांदों जिरि जिरि निजोरा। आं आइदि हरगोन दे दा। अन बोहैलांदों दैमु निजोरा दै। अन 7:21 माथो रावबो नुजाफैया जाखो? सोरबा सोरबा एलबि होलाबाय थादों नामा? बे फुंबिलि समाव सोदोम कुक हाय सना हाय आब' सना गुड मर्निं आब' सना। साहा लोंखांबाय नामा मर्निंनि आब' सना? गुड मर्निं रमा फाग्लि। बेसे मोनखो? 1:30 ना मा होनखो ना 1:30 PM 1:30 AM आव रमा नोंखौ गारनानै बोरै होनो? बाबाआव लागायनांगौ। बाबा 55 लागायनांगौ। हास होना होमोन। 70 फैदों 70 मोनदों। आंना बोरायनायखाय माइनाससो जाबाय थायो। प्लास जाफिनगोन ना जाफिना उनाव? नालि ब्लग सफैनो हाबाय। थेंक इउ भेरि माच नालि ब्लग। हाइ लाइक डान लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। सोदोमखौ दा 9आव होनोसै मैया होआखैना नोङो सोदोम आब'आ रमा अके प्लास जायाबा सेसखासै। माइनास जाफिनजोबनानै उनावसो प्लास जाफिनजोबसिगोन नामा? गोदानसो जाफिनसिगोन नामा? रमा अन
आंना थिनस'ल' 300ल'। सोदोमाबो माया प्लास जाया WT आ माइनाससो जागासिनो आंना इयार्सआ बारा जाबायना। रुमा माला जाहोन? सोदोमाबो आंनाबो वाइटि आन जादों। गाव गावनि भिडिअ'खौ गाव गावनि आइडिजों नायबाबो आनजायोनोलै आं सिगाङाव नायबाय थायोमोन बिनि थाखायसो आनजाबाय थाखो ना माखो। बारायनो रोंगोन ना रोंला बारायनो रोङाबाथ' सेसखासै। मैया 32ल' दिनै 70 प्लास 100। आइदिफोरखौनो चेन्ज खालामफिनजोबनांसिगोनसो बारायथारबा। नै आं गोरिब एलबि लागायनानै होलायबाय। नागिरना दंमोन नालि अन थेंक इउ भेरि मास नालि अन थानायनि थाखाय। आइदि हरना दोनगोन आं र' दा नोंनो नालि ब्लक। एल बि आवल' थाबाय था दसे। बेसेबां जाखो नालै ब्लक ना मैया 100 खालामदोंमोन आङो दा बेसेबां जाखो? 106 जाबाय नालि ब्लकना। दिपालि बसुमतारी हेलौ गुड मर्निं गुड मर्निं गुड मर्निं ब्र'। लाइक हो लाइक थुखेना होदो। लोगोसे आरो मरनिंनि ब्रेकफास्ट जाबाय नामा दिपालि बर'? जुलिया जाथारगोन नोंजोंनो आंजोंनो टुरुटुटु जेमोना सौफिनगोन नों बड'लेण्ड रायजोनिफ्राय जुलि जुलि। हेलो हेलो एवरीवन कमेंट करते रहो। ओइ राधे। दिपालि ब्र' 5 लाइक दान जोखेना हरबाय आं दे थेंक इउ भेरि माच दिपालि ब्र' लाइक जोखेनायनि थाखाय। दसे सम था दा आइदि हरना दोनगोन आं र'। सोदोम कुक इस्कन सना अन अखल गैया अखल मानि द' अके ब्र' दा हरगोन आं दिपालि ब्र'।
दा हरना दोनगोन आं दा कमेन्ट चेक खालामबानो जाबाय नोङो। सोदोम कुक अन नालि अन नालि नै दिपालि बसुमतारिजों लोगो गैयाबा लोगो जा। गोदानबा दिपालि बसुमतारी नैबे नालि ब्लकजों लोगो जा लोगो गैयाबा। रेन्स होना होबाय आं। रमा अन सानैजों रुजु रुमु रायजो जागोन जुलिया जाथारगोन नोंजोंनो आंजोंनो जेबोला सौफैफिनगोननो बड'लेण्ड रायजोआ। आं गोरिबनो वान फन अके रमाजि सोदोम कुक सोदोम आब' अन नालि ब्लक अन दिपालि थांखोना माखो दिपालियालाय नै सोदोम कुक लेंहरदों सोदोम कुकजों लोगो जा। आइदि लालाय आइदि दंबा। रमास अफिसियेल अन सोदोम आब' अन सानैजों रुजु रुमु रायजो जागोन। हो खलब फुंनि साहा लोंबाय ना लोङाखै लोंखांबाय ओंखामसो जाखांलायबावबाय नालि ब्लक। नालि ब्लक नै सोदोम कुकजों लोगो गैयाबा लोगो जा। नालि ब्लक आइदि खालामना लायाखै नामा? आइदि थाबा थाब जायो। माखौ सराय आ खबर आकबर दिपालि बसुमतारिजों लोगो जों लोगो दंखायो सोदोम कुक आब'जों लोगो जा सोदोम कुकजों लोगो गैयाबा ओइ रमास अफिसियेलजोंथ' लोगो जाखाबाय दिपालि अन दिपालि सोदोम कुकजों
आइदि सेन्स खालामलाय। दिपालिना बेसेबां थांखोब्रा? 528 दङ। जोंलाय दा बानायना दोनसै आं। मोनसे चेनेलजों गैया। माबा ए माबा नानि ब्लग नोङो ओइ साथारिया भिडिअ' आगारनानै होदों आइदि खालामनायनि बेखौ नायहैनानै बानाय। आरो नङाबा मबाइल नाम्बार हर आं सेयार खालामना हरगोन नोंनि माबायाव वाटसापआव नानि हा नङा ओरै सेरखावनिफ्रायसो होनदों आं। आरो बिनाव आरो ओरै थांगोन आरो ओरै माबागोन आं बेखौ हाला बे गामियाव आं बुखासै गामियावबो
रेडिबालाय एकथानिफ्राय रेडि खालामोबा माबासिम जोबहैगोन माथो बेसे गोबाव लायो थिनथायानो नांहैस्लाबनाय नङा। औ सालामि नङा आरो बेफोरनाबो सालामि जागोन ना सालामिब्रा जौआव संखा जुमाय जाफैनोसै सालामि जाखागोन ना अन हरगोनना ओइ खोलाहालाय औ नोङो गासिबो मोनजोबो गारि थाव बाइक थाव सब थाव जानाय थाव फुननाय थाव दे औ आइदि सोरनि आइदि जाखो बेलाय रुद्र सोरनि आइदि जाखो नानि ब्लक अन Armas special brief video running. Okay, Ramasi. कमेंट करते रहो दोस्त लोग नालि ब्लगआ अबेनि होनदोंमोनलाय खिथाहरदो अननानै आमा अफिसियेल ब्लग नुजाफैनो हाबाय लाइक दान थेंक इउ ब्र लाइक होनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर आमा ब्र साहा लोंखांबाय नामा मरनिंनि दैथुन बसुमतारी गुड मर्निं ब्र गुड मर्निं
औ दैथुन बसुमतारी। लाइक होआखैबा लाइक होदो। लाइक दान थेंक इउ भेरि माच दैथुन ब्र'। लाइक होनायनि थाखाय। मरनिंनि ब्रेकफास्ट खालामबाय नामा दैथुन ब्र'? बाक्सा नालि ब्लक बाक्सा। आं चिरां नालि ब्लक। आब' अन रमास अन लोंखांबाय दहाय साहा लोंखांबाय। सोदोम कुक अन रमास अन। कमेन्ट करते रहो। जिरि जिरि बोहैनाय। इय' आदै फार्स्ट टाइम औ फार्स्ट टाइम। गुड मर्निं आदै गुड मर्निं गुड मर्निं लाइक होआखैबा लाइक थुख्लेनानै होदो। जोख्लेलाबायना होदो इय' इय' ब्र'। फार्स्ट टाइम आंनि एलबियाव नुजाफैनो हानायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय नोंनिसिम रोजा रोजा साबायखर। जिरि जिरि बोहैलांदों गुसु निजोम निजिरा दै। होबाय आदै होबाय थेंक इउ भेरि माच इय' आदै। मा सोलाना फैखो इय' आदै आइफन। वान फन बि फ्रिज' वान फन बि फ्रिज' भिडिअ रानिं। वान फ्रिज' आं गोरिब। बनसा ब्लग अफिसियेल रान भाई थेंक इउ भेरि माच शर्माजि। इय' आइदि हरदो इय' आइदि हरदो रमासनो। आमाव हेल' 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 हेल'। मा सिरि हो सिरि जादों नामा? मा सिरि हो सिरि नङा ब्र' खोनायाखै नामा? आमाव सिल हा हा सोदोम आब' अन। इय' कंग्रेसुलेसन आदै अवान के थेंक इउ भेरि माच थेंक इउ। सोदोम अन दैथुन साला नालि ब्लक अन नालि ब्लकखौबो एसे हेफाजाब हो सोरबा सोरबा गोदानबा। दैथुन ब्र' अन उफानि नार्जारि सफैनो हाबाय गुड मर्निं ब्र' गुड मर्निं गुड मर्निं उफानि ब्र'। अखा थब्ल' होख्लायखाबायलै बेखौनो न'निखौनो ओंखामबो जाबावखाया। बेयाव गैखाया थांनांगौ गैखाया जेरावबो गामियाव होखांनासो थांखानांगौ। बेलासियावसो बिसिना माबानिया फेरखावनिया। बेलासियावसो फेरखावना न'खरसेल'खा। मालाय गावनो बाथौआव माबा खालामनांगौ रायजोआव गावनो माबाबा दौरिबा। गामियाव होखांनासो लांफैगोन। दाख्लै बुंखादों आं गामियाव होखांबासो असिन्थनावसो दाबिदोंमोन माथो। देनजारनाव होयो जोंनि माबा मावनायाव नामा? अबेथ' माबासो रनसाय
मोखां सोमल' खान्दां हम दीवाना कमेन्ट करते रहो गारसोना हर जोसोजोबनानै हर कमेन्ट एकदमबारे फराय बावलांबाय नामा नों 7:40 54 गैया ना मा होनखो बावाखै रजेया दाबोनो आंनो दं Iya, sumpah bingung tang mana mau jenis apa bayman. Koi naik, cah pas dong kasih Pantana dia dong now. Mohon kami. हाद्रिजों सेस जाजोबो लामा सेरखायनो माइया हाखांजोब्बाय दा दंबावो रावबो गैला नामा किसी को भी कमेंट नहीं आया
सब भाग गया किया एक घंटा आं सिखाराखै दाबो सिखाराखै रमाजि आवार हेल्प एन्ड वेल्थ चेनेल खान बाबु JM CM आवार हेल्प एन्ड वेल्थ चेनेल खान बाबु कैसे हो मस्ट ऑन आवार हेल्प खाम जइन मी ब्र आइडि मोननै हरदो जागोन ब्र दा हरगोन आं र' सोदोम कुक अन दै थेंकिउ लैथुन बसुमतारी गोबाव दंखायो माथो नोंनो गोबां दंखायो माथो नोंनो अके दैथुन ब्र दा हरगोन आं र' बै माबानि सोदोम कुकनि LB आव हरगोन आं आवार हेल्प एन्ड वेल्थ चेनेल खान बाबू आपको बुलाया रमाजी ने फ्रेंड हो जा on मेरे तो भी थोड़ा सा टाइम दे दो दोस्त लोग on two done 3 running thank you Romaji
अन रमास अफिसियेल बे दैथुन ब्रनोबो दैथुन ब्रनो 1K खालामनाया सोरदों आब'जों रमास ब्र'जों ब्र'नो दैथुन ब्र'नो रानि निसा अफिसियेल दैथुन ब्र'ना 1K 9 कमेन्ट मेसेज 6 जनाव साथामनिल' कमेन्ट आंनाव आन जाफिनदों दां आब' सोरमा हराव हरफिनना होदों रमास अफिसियेल अनन दैथुन ब्र' आनजाखायो आंना मैया एक्लायैनो खनथाम आन जादों खनथामजोंसो 1K थादों 10 15 खनथामजोंसो थादों 1K आनजाखायो 1K जाहां जाहांआव बहुद आनजायो खनथामजोंसो 1K खालामनो हानायखौ नुवाखै आंना 1K जायो आनजायो 1K जायो आनजायो सोदोम आब' अन दैथुन अन बख'नानै सोफिननांगौ अखाफोर दानस्रांखाय मैया साहैजायाखै दाख्लै साहैनाया सुथि जोबनानै थादों दाख्लै साहैनाया एन्जर मा साहैफानो मोजां जायो जों दाउजों 6था 7था मोनबोयो बबेहाय माबायाव गुबुना हजोंहाय इउरि दरसिम सानजानो दान्ति ब्लग हेलौ गुड मर्निं दान्ति ब्लग रोमा हाय दान्ति ब्लग माबाना हाखर सिङाव फबनानै हेलौ दान्ति कैसे हो सोदोम हाय नमस्ते दान्ति ब्लग सोदोमखौ अन माया अन दंगासिनो नोंजों देनजार नुदों माथो खानायखौ बिदिसो जानांगौ जामा देनजार फट' खेबनो नामा मोनसे देनजार बिदिसो सिख्ला रमास अफिसियेल कैसन खबर दान्ती आप मेरे को भी क्या कि नहीं दान्ती आप मेरे को पैक किया कि नहीं दान्ती ब्लॉग
दैथुन बसुमतारीखौ नहीं दिया क्या दीदी रिटर्न किया दो आईडी से रे भाई 2 आईडी से दे रहे हो दैथुन Romas official brief preview 3 done 4 running. Okay, Romas. Dayton. Okay, thank you. Tanti मेरे live 9 से 11 है morning. अच्छा 9 से 11 है. Danti blog Roma 25 ID. Tetere Baba 25 ID. Hello. Dati blog hello जी दांती लोग आप कहाँ से हो जैन बन जाओ फ्रेंड हो जाओ कौन न्यू है जॉइन हो जाओ दैथुन ब्रो ऑन आईडी है तो फ्रेंड हो जाओ दांती से बहुत सारा आईडी है दांती ब्लॉग से आमा ऑफिशियल नेट प्रब्लेम जादों आंना आं अन दे साहा लोंनि आं दे हा नेट प्रब्लेम नेटानो प्रब्लेमलै एकदमबारे थांलाय फैलाय थाबायबाय थानांगौ नै आंनाथ' मेंगुलायनाय दैथुन ब्र अन आमाव ब्र'नो मोनबैसो आइदि हरजाखोथाय चेक खालामनानैसो नायनांसिगोन दा चेक खालाम हरबावगोन आं आमाव ब्र' ओइ दैथुन ब्र'नोबो रोमास ऑफिशियल ने बहुत सारा आईडी दे लिया सब खत्म हो गया आमाव अन $5.99 रोमास ऑफिशियल $5.99 6 खालामना होगोन आं र' 600 दैथुन अन दान्तियालाय थांखो ना माखो कमेन्ट हरासै माथो दान्ति हाय तू कमेन्ट कर दे
दैथुन ब्र' खयथायाव एल बि होयो नोंलाय? रमास अन नै नों अनजालि हाजो सेरफांनि अनसोलि आं एल बि खौनो होआ बारा फैयो माथो एकदम माबाबाथाय बिदि थरल' बख'बाथाय जेबो जानानै थायो हाबनोनो सरि पानि अन होनांसिगोन र' वाइटि बारायनायनि होनांगौथ' दैथुन ब्र' माथो जाखो माथो मोनहासवा पानि ब्र' अन गलायबायसो माबा आर'नाइ फालि लानानै गोमसाम ब्लक सफैनो हादों गुड मर्निं आदा लाइदान थेंकिउ गोमस्रां ब्लक फंबाय लाइक होनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय बावहरनाय थाबाय नोंनिसिम गोमसां ब्लक मा खालामदों आदा मासे दावराव है दै पाइप लाइन बानायदोंमोन आङो
दैथुन ब्र ओइ ब्र भिडिअ होदोंमोन नायदों मा नायाखै नोंलाय? गोमसाम मा खालामदों आदा मासे दावराव? मनु गुड मर्निं साबि फ्रेंडखौ गुड मर्निं मन'रमा अन सोदोमखौ एसे बिजि ओंखारथ'बाय थेंक इउ सोदोम आब' दसे सम एलबिआव नुजाफैनो हानायनि थाखाय गोमस्रां ब्लग मा जायगानिमोनलाय नों आदा? आं चिरांनि फंबाय चिरांनि नोंलाय अबेनि गोमस्रां ब्र'? मुनि केरकेटा राम जी कैसे हो आप सब लोग? हम तो अच्छे हो अच्छे। मानी कैसे हो आप कहाँ से? असम से हो मुनि आप कहाँ से हो मुनि? गोमस्रांल' आं गहपुरनि बिस्वनाथ डिस्ट्रिक्ट गहपुर मा गामि? मुन्नू मैं झारखंड रांची से हूँ। अच्छा झारखंड रांची से हो बहुत सारा दूर गोजोन फोथार आलुपाराखौ मिथिया नामा गोमस्रां बेसे गोजान जायो आलुपाराया नोंसिनि? गोमसार ब्लग और और कहाँ हो रहा है रोमा दीदी चले गया क्या? रोमा दीदी ऑन सोदोमखुबनानो आलुफाराया आं मोजां सोंनाय जायाखै आलुफारायाव जों गामिनिफ्राय बिदा दंहैयो सासे बिदा थाहैनाय आलुफारानिफ्राय मोनबोदोंमोन ओमफ्राय दा आलुफारायाव थाहैबाय आरो रमास अन सोर सानसुमा ए उइ रमास अन कोई न्यू है तो फ्रेंड हो जाओ मनी रोमा दीदी गुड मॉर्निंग रमास अन सोदोमखुबनाव सोंहर मिथियो बियो दा सोदोमखुबनि एलबिआव सोंहरगोन आं मनोरमा अन कमेंट करते रहो राधे राधे मोनी गुड मॉर्निंग कैसे हो मोनी आप कैसे हो रोमासीनी पूछ लिया मैं ठीक हूँ आप बताओ रोमास बताओ आप कैसे हो फॉर रनिंग न्यू वीडियो रनिंग ओके थैंक यू रोमास ऑफिशियल आमाव ऑफिशियल अन थानायनि थाखाय रोमास गुड मनी गुड खोनासायो
Gemstrang blog. Moni join me please. Join हो जाओ join. अच्छा बू रेंस देता हूँ. मोनी रेंस दे लिया. फ्रेंड हो जाओ. र' आं मोखां सुनि. आमाव on. आप join कीजिए मेरे पास ब्लू नहीं. ब्लू दी दिया है. मनी केरकाटा फ्रेंड हो जाओ. दैथुन ब्लग. हेलौ ब्र' आं थांनोसै. खामानि ओंखारबाय. बाय. थेंक इउ दैथुन ब्र'. दसे सम आंनि एलबिआव नुजाफैनो हानायनि थाखाय. मनि केरकाटा ओके. आमाव on. मनि केरकाटा प्लिज न्यू फ्रेंड काम. कोई नया है तो फ्रेंड हो जाओ. मोनी केरकाटा ने बुलाया. Prizu, इधर आओ. निकल. Prizu. Apa itu? प्लिज न्यू फ्रेंड काम. Hani maci. Ayo. आमाव अफिसियेल नै मनिजों लोगो जा गोदानबा. नै. राम जी कैसे हो आप. मनिजों लोगो जा गोदानबा आमाव. Pani maci. Pani. Maci. Bisa maci leh. Pani. Maci. Gemsang blog. Moni sub all done. Moni comment sek. Maci. Gimana? Ayo, dia. Moni okay blog जी आती ही. आती ही. ब्लॉग आती हूँ. Amau ada good morning all my friends. सभी को मेरे तरफ से. फुंबिलिनि गासैनिसिम आंनि अननाय सिबिनायखौ बावहरनाय थाबाय नोंसिनिसिम. आर्कनवर हाय फ्रेंड गुड मॉर्निंग. हाय गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग ऑल फ्रेंड. गुड मॉर्निंग. ब्लॉग प्लीज चेक मी. Gemstrang comment check. राडे कमेंट करते रहो. Gemstrang blog. मोनी बात नाम हुई डार्लिंग तेरे लिए. ये फनी ऑन लोग जी आज मेरे नाम बदनाम है भाई जी. Konwar Roma good morning. Moni new friend come. Bijoy blog 20 point. Good morning Bijoy. कैसे हो बिजय. Konwar Moni केरकाटा join me. Join हो जाओ join. Romas Arsing good morning. Non Gemsang ऐसा हो आरजी आती हूँ. विजय ब्लॉग
Ram, Behin, good morning. Hello everyone, hello everyone. Alkolamoni, Bek Dungi, Bek Dungi. Amau Pisil, Moni, Sub, Down, Comment Shake. Anikubu full video. Kalam Pin. Moni, Amau Pisil ने आपको सब दिया. Comment check return, please. Arkonwal on. Blog. Be free from where are you? विजय ब्लॉग मैं असम से हूँ आप कहाँ से हो आरजी प्लीज रिटर्न मी आरजी रिटर्न मी आरकोनल मनी फुल वॉश करके कमेंट कर दिए रोमास ऑन आरकोनल जी प्लीज रिटर्न मी बैक कमेंट चेक बैक दोस्त लोग I am from you MP I am from MP विजय राधे राधे कृष्णा राधे कमेंट करते रहो मोनी करकता आरजी मैं फुल वॉश की ओके फुल वॉश की लाइव के बाद बैक करूंगी मोनी जी टेंशन मत लेना सभी को रिटर्न देना आरजी ओके थैंक्स मम्मी विजय मध्य प्रदेश बी फ्रीज 5 डन 6 रनिंग ओके रोमाजी मुनी सबका साथ विकास अच्छा विकास होना चाहिए सबका साथ निजय ब्लॉग हेलो सोना गुड मॉर्निंग हेलो सोना विजय डार्लिंग आई लव यू विजय ब्लॉग हैव आई नाइस डे ब्रो थैंक यू नाइस वेरी नाइस आई एम गुड मनी लव सबका साथ because 100% निजय ब्लॉग 19 लाइक डाउन थैंक यू निजय लाइक होनायनि थाखाय आरो आंनि एलबियाव नुजाफैनो हानो थाखाय गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो साबायखर फ्रेन्ड खाम निजय बे मनिजों लोगो गैयाबा मनिजों लोगो जा निजय भाईटी गुड मॉर्निंग निजय भाईटी गुड मॉर्निंग मनोरमा ऑन मोनी कलकत्ता राम जी कैसे हो आप सब लोग कैसे हो बताओ विजय ब्लॉग मोनी 1K करना हो क्या 1K हो क्या मोनी जी बताओ कितना है मोनी जी ने 921 विजय मोनी जी ने 1K कर लो विजय आज दीदी मॉर्निंग विजय जी प्लीज 1K करना है मुझे प्लीज सपोर्ट कीजिए मुनि जी के 1K होने वाला है थोड़ा आईडी दे दो मुनि जी से विजय जी हाँ के विजय वो आती हूँ मुनि कितना आईडी है आपका कितना आईडी है मुनि जी बताओ
Opani on Roma on Moni mere ID bhai ID de do Moni ji ke Nijoy Moni didi one comment कर दो मैं बेक कर देगा Opani on Romas Bijoy bhai good morning Opani on Monorama Nijoy ji आती हो रोमा बहन सपोर्ट करो मोनी जी को hey पानी ऑन मनोरमा मोनी कल करेगा अच्छा कल करेगा वाइट मोनी वाइट राम बह रोमा बहन गुड मॉर्निंग निजोय ब्लॉग मोनी दी 130 का मेरा एलबी है ज्वाइन होना क्या विजय जी प्लीज रिटर्न मी मनोरमा मोनो कल 1K करेगा हाँ कल 1K हो जाएगा मनु दामई बी ब्लॉग किरारिस ओपनिंग ऑन निजय जी ब्यूटीफुल नाइस निजय वेलकम टू माय होम ऑल बैक सपोर्ट मनोरमा जी सही बोले ओके मनु जी जस्ट नाउ आई एम कमिंग ओके ओ मनु जी से माउ हर कोनवाल सावधान कमेंट से प्लीज रिटर्न लॉन्ग वीडियो वॉच फुल वॉच के साथ हर कोनवाल अमाउजी ने आपको फ्रेंड कर दिया कमेंट से उफानी ऑन रिफ्रिज 6 डान थैंक यू अपनी दीदी मॉर्निंग दामई भी ब्लॉग मायना भी की करिसो एलबी करिसो रोमा मेरे ओल्ड फ्रेंड है आई है 2 फ्रेंड हो जाओ नी ना मौना खाम मौना जाओ यही तो ऑन हो जाएगा विजय ब्रो गुड मॉर्निंग ऑन पानी ऑन आंगरी लाइक थैंक यू आंगरीब लाइक देने के लिए रिटर्न मी निजोय मानो जी के रिटर्न दे कमेंट देख के विजय मोनू प्लीज चेक कमेंट चेक रोमास ऑन आरकोनल ऑन रोमास ऑफिशियल ऑन अपानी आं गोरिब आंजों लोगो गैया नामा आं गोरिब अपानिजों लोगो गैया नामा लोगो जा आरकोनल जॉइन मी विजय जॉइन हो जाओ आरकोनल से प्लीज take the mood I have some more okay Vijay ji thanks Arkonan mood ma who friends mood Vijay blue my channel is mono you are please come okay Vijay ji mono channel है रोमास ऑन पानी ऑन मनु अमाउजी आती हूँ लॉन्ग वीडियो पर
Oke, Amau Munua थांनोसैनो नोंनाव निहाल Rajo P hello friends good morning like done thank you निहाल लाइक देने के लिए कैसे हो निहाल रमा अनन अर्चना विजय जी आपके घर नहीं मिला विजय जी आपके घर नहीं मिला क्या you have not clip to my dope and go to channel go to Nihal on Upani on कमेंट करते रहो दोस्त भाई विजय Bijoy on Konwar on Nihal on सभी लोग ऑन है न्यू फ्रेंड प्लीज कम फ्रेंड हो जाओ कोई नया है तो रमास ऑन आईडी है तो एक्सेस कर लीजिए किसके साथ आईडी है निहाल गुड मॉर्निंग जब से मिले नैनो हमसे मिले नैनो तेरे तलब जाके मैंने हेलो एवरीवन गुड मॉर्निंग रोमा सिस्टर गुड मॉर्निंग कमेंट पानी ऑन हम तेरे लिए आर मनोरमा सिस गुड मॉर्निंग ऑन सभी की because सभी की निहाल ठीक हो आप बताओ निहाल आप कैसे हो नोंदो निहाल go दहाय माबा थांबाय थाथिनो हमसै आमावजि प्लिज चेक मी राधे बे गामियाव माबा खानानै थांथोंसै औ दे आं फोजोबग्रो दे मुझे और कोई जॉइन किए हो क्या औ दे फोजोबग्रो
मुझे और कोई जॉइन किए हो क्या? कोई जॉइन हो क्या मनोज जी से बताओ। निहाल रोमांसिस्ट आप सही नाश्ता हुआ? सही नाश्ता हुआ? मनोरमा ओनन मनु खोरंगी बेग मनी श्योर श्योर करेंगे मनु एक श्योर। राम राम जी कैसे हो आप सब लोग? कैसे हो? आर ओके जी आपको जब मैं करेंगा तो रिटर्न कर दिएगा। हाँ हाँ न्यू फ्रेंड प्लीज कम रिटर्न पक्का। फ्रेंड हो जाओ सभी लोग। फ्रेंड कम रोमास on Manuruma on. Hello everyone. Comment. Radhe Krishna, Radhe Ram. Radhe. Radhe Ram, Radhe Krishna, Hare Ram, Hare Krishna. Good morning all of your YouTube friends. Good morning all YouTube friends. सभी लोग good morning. और सब क्या कर रहे हैं क्या? प्लीज कमेंट कह दिए। कमेंट और सब गुड मॉर्निंग सर कैसे हो आप सब लोग? कैसे हो सब लोग? माय फ्रेंड गमस्रां न्यू फ्रेंड कम जॉइन फ्रेंड हो जाओ। गमस्रां आ गया है कोई नया है तो फ्रेंड हो जाओ। न्यू फ्रेंड कम गमस्रां फ्रेंड हो जाओ। न्यू फ्रेंड कम गया अमाउ ऑफिशियल ब्लॉग विजय सावधान कमेंट चेक प्लीज रिटर्न लॉन्ग वीडियो फुल वॉच के साथ। विजय चला गया क्या? तेलेना बेबी लाइक डन थैंक यू से तेलेना बेबी लाइक देने के लिए शुक्रिया। थोड़े देर रहे हो मेरे एलबी में। मनु क्रिकेटा अमाउ जी प्लीज चेक मी अमाउ कमेंट चेक। मनु क्रिकेटा गुड ओरै होलांदो गैयालै सुथेजोबना थादों अखाफोर दांस्रांदांलै माबा साहैनांगौ।
गिदिर गोजा आं मालाबा जमहैगोनसो आं ओरै थ' दिनसै ओंखारबाथाय औ औ हम हैं दोस्ती हम मगर दोस्ती मुनी बेबी गुड प्लीज कम आपको बुलाया मनु ने फ्रेंड हो जाओ राधे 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 राम राधे कृष्णा हरे राम हरे कृष्णा बिजु 11 11 हो गया रोमा जी मनोरमा अनन बिबारा बारोबा गेवलाङैनो बारखायो एसे साइज नुनायनि ने माबायाव नेटआव होखायो ओरैहाय नैबे नेटआ 1 मिटार थायो नालाय ओमफ्राय बे गोजौनिफ्राय ओरै माबाया बे नेटआ डाइरेक्ट माबा 180 सेन्टिमिटार जायो 100आ नेटआव थागोन ओमफ्राय 80आ गोजौआव थायो ऑफिशियल मनु जी दान कर दिया ओमफ्राय नैबेनिफ्राय फार्स्ट कर्डनिफ्राय मनु जी दान कर दिया कमेंट चेक रिटर्न प्लीज ओमफ्राय उनाव 6 मिटार थायो दासो समायसिगोन दा जोंथिंबो ने ओइहाय मानसियानो जाबावनायसो नङा एकदम सद्रि भारानि बोरायखौ लोंसोना थादोंबाबो बोखांना लायखागोन संसोलाबायनानै बैग्रि फिथाइ जालाबायनानै रमास अन